गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। लोगोसेनो आंनि अनजालि स्वर्गीयारि इउटिउब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होनना। आं दिनै आरोबाव दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबावबाय। मिजिंथियो नोंथांमोना दान्दिसे सम होनानैब्लाबो खोनासंगोन आरो खोनासंनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होनना। फैदो बिदिब्ला आंनि खन्थाइ आवरायनायखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं मिथिस्लाब मोनै अननाय। मिथिस्लाब मोनै सोरनिबा अननाय होनायखौ गोबाना लानानै मोजां मोननायनि लैथोआव आं गब्ल'दोंमोन सानसे। बिनि नंखाय रावफोराबो आंनि गोसोखौ बोदोर खालामदोंमोन। फाग्लि गोसोआबो थानो हायैलाय बिनि नंखाय रावखौनो थार सानना लादोंमोन। नाथाय गोबावनि उनाव दिनैसो सिरि मोनखांदों आं गावनि जिउखौ दांग्रोमना नायनो। आं सानफेराखैमोन बिदि आंनि गोसोखौ खावगोन आरो आंनो नंखाय अननाय होगोन होनना। नाथाय सानसे आं नोंनिफ्राय आनज्रायना थांनांगौब्लाबो आं थांगोन। थेवबो मेगननि मोदै आरो गोसोआव दुखु होना नङा। औ आं आनज्रायलांगोन मिनि मिनि नोंनि गोजानाव आं आरो बै बुब्लिखौ गोसोखांना सानबावनाय नङा जेराव नोंजों आंजोंनि मोनसेल' गोसोनि मोनसेल' रादायखौ। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।